जोंनि हाग्रामा सारनि टाइमाव आदा निर्मल कुमार ब्रह्मआ बेसेबां मोनबोदोंमोन फैसाखौ बेसेबां मोनबोदों 25-30 कौटिनि खम मोनबोआखै नोंसिनि बेसेबां मोनबोदों 25-30 कौटिखौ जों रायजोआ हिसाब लायाखै ब्रा ससियेल मिडियायाव फैनानै बेबायदि नांलायफैनो नाङालै थोद जाम्बालै नोंसोरो दिनै जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्टआ होगौमोनब्लाबो बेफोरबायदि मानसिनि थाखायनो गोजौ लेभेलनि मानसिफ्रा जोंनो होनो हायाखै एमसिएलएआ बिपिएफनि दं जेम्स बसुमतारी किन्तु बिथाङा एमसिएलए जानानै दंब्लाबो बे निसिमा समस्तियाव बिथाङा कुनु पद्धतिबाबो कुनु खारनावबाबो बिथाङा जेबो रायजोनि मोजां खामानि मावनो हायाखै बिथाङा गावनि बेथनखौ लानानै गावनि नखर संसार सालायनायखौ दैदेनगासिनो दङ खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो तो ससियेल मिडियायाव फैनानै जालायफैनायखौ जोङो नुनो मोनदों फिसा फोरोंनाय बेसेबां बेथन मोनो ना सानैजों जालायफैनायखौ ससियेल मिडियायाव फैनानै जालायफैनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं बिथांमोना सोर जोंनिनो थाखानाय जेम्स बसुमतारी सार आरो निर्मल कुमार सारजों माने बेसेबांनाखि बेथन मोनदों मोनाखै ना बेखौहाय गोबां पाब्लिकनो रायजो राजानो जों बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों जालायनानै दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनदों थोद जाम्बालै नोंसोर सानैबो मानसिफ्रा नोंसिनि बेथन मोननाय मोननि फिसा फोरोंनायाव बेसेबां थाङा बेखौ जों हिसाब लायाखैब्रा रायजो राजाफ्रा नोंसोरो बेबायदि ससियेल मिडियायाव फैनानै जालायफैनो समायालै सारमोन खाथां खोथाखा माब्लाबाबो बेबायदि जालायनायखौ जों रायजो राजाया मोजां मोना फिसा फोरोंनायाव बेसेबां थांदों थाङाखै जों नोंथांमोनाव हिसाब लायाखै ना रायजो राजानि खामानि मावनो ओंखारदों मोजाङैनो मावब्रा मा ससियेल मिडियायाव फैनानै बेसेबां फिसा फोरोंनायाव थांदों बेसेबां बेथन मोनो बेखौ गावजों गाव हिसाब लादलायनाय मा खर' जाखो नोंसिनोलाय थोद जाम्बालै नोंसोर सानैबो बेथननि सोमोन्दैथ' बेसेबां मोनो मोना बिथाङाबो एमसिएलए जाबोनाय सानसे समाव बेसेबां मोनो जोङो 41-42 हाजार बेथन मोनो बेजों न'खर खांनायाव जोंहा माने जेबो थोआ बेखौ बुंनानै लाब गैया बिथाङा दा बिथांमोना दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै रायजोनि आंखालफोरखौ सुफुंनांगौआ बिथांनि दायित्व बे 41 हाजारजों आंथ' गोबां रोखोमनि 41 हाजाराथ' बि थाबाय बिनि लोगोसेयैनो जिहेतु मोनखाया होखाया बिसोर थांनाय 5 बोसोराव जोंनो जेबो होआखै दिनै फैसायासो गिदिंनानै थांफिननायखौ जों खोनादों आरोखि रिपर्टखौ नोंथांमोना थाबैनो मोनगोन बेसेबांबा 45 ना 46 crore बिदि थांफिनदों गुबुन डिपार्टमेन्टआव सोर बाहायनो हायाखै बे आलादा खोथा दा बिथांमोनाव दिनै फैसा दं आदा निर्मलनावबो फैसा दं आं बेखौ जेबो बुंनो थाङाखै किन्तु गावखौनो एसे सेनियर हिसाबै दिनै बियो आंजों बिटिसि इलेक्सनाव थांनाय 2020 आव बिथाङा जेनदों 3000नि खाथियाव बिथाङा जेनदों दिनै एलायन्स गभर्नमेन्टनि गेजेरजों खाफालाव दंखाय बिथाङा बाय इलेक्सनाव एमएलए जाहैबाय आरो आङो खोनादों जे बोसोरसेसो फैगौ 2026 नि एप्रिलावनो जितु एमएलए इलेक्सना जागोन एसेम्ब्लिया जागोन हिसाबै बेवहाय बोसोरसेखौ आङो मा खालामनो बिनिखायनो आरोबाव आङो बिटिसिआव इलेक्सन गेलेफिनगोन होननानै मानगोनां प्रमद बिथांनिसिम सिएमनिसिम बिथाङा टिकेट बिनो थाखाय रेडि जानानै दं मानसि बानायदों होननाय खोनादों आं ग्रुप बानायदों दा बे बिथांमोननि खोथा जाहैबाय गेलेफिना गेलेयोब्लालाय मस्ट वेलकाम दिनै गभर्नमेन्टआव दङ बिथाङा गभर्नमेन्टआव दङ हिसाबै दिनै रायजोनि खामानि बेसेबां मावनो हादों हायाखै आसाम मालाखौ खोनादों आङो आसाम मालाखौ बुंनाय खोनादों आसाम मालायाथ' फुराना प्रजेक्ट बै समनि फुराना प्रजेक्ट बेखौ माबा खालामनानै लाब गैया बिसोर जाहिर खालामनानै लाब गैया आइ फवालि दालां बेबोथ' फुराना फाउन्डेसनखौ नायदो आइ फवालि दखान खाथियाव फाउन्डेसन दं बेखौ सोर फाउन्डेसन खालामखांनायनि उनाव टेन्डार जाखांनायनि उनावसो बे खामानिखौ माने मावखांनायनि उनावसो गभर्नमेन्टआ बिथांमोननि फैनायखाय बेखौ मा खालामदों इन'ग्रेसन खालामदों खुमुफुलि खालामनानै होदों बे फुराना प्रजेक्ट बेखौ रायखांनानै लाब गैया गोदान मा खालामदों गामि सिं दोमसे लामा मावखो रायजोनो बेसेबां बेमारियाव फैसा हरखो आंथ' हरो नै दिनै जोंहा एस्टार सानडे फैगोन एस्टार सानडेआव आं हरगोन थाइसे थानै रायजो राजाफोरनो खावलायफैयोबा आं हरो आंनि न'आव फैयो बिनि न'आवथ' बिदि फैया फैसा बिनि बैसागुआव बेसेबां फैसा गारखो बिथाङा बे बैसागुआव बेसेबां रायजो राजाफोरनो फैसा हरगोन आंथ' हरबाय हरजेनबाय आरो हरबावगोन
जोङो खोनाखाबायानो बिथांमोना मा बुंलायदों मा मादों थ' बैसागु ख्रिस्टमास बैसागुआव बेसेबां थाखा हरखो आरो बैसागुआव बेसेबां थाखा गारखो बिथांनि न'आव रावबो थाङा दा जोङो बेफोरबायदि बुंलायनायखौ जोङो नुनो मोनबाय खोनानो मोनबाय थ' बर'दिनाव सोरनो बेसेबां थाखा हरखो जेम्स सारा थ' बैसागुआव नैबे बैसागु जानायाव निर्मल कुमार सारा बेसेबां बैसागुनि नामै थाखा हरखो जोङो बेखौहाय बुंलायनायखौ जोङो नुनो मोनदों थ' रायजो राजाफ्रा मा सानदों बिथांमोननि सायाव कमेन्ट खालाम थ' जा जोङो खोनाखाबाय दा आरोबाव हरबावगोन होननानै बुंदों जोंहा जेम्स सारा थ' निर्मल कुमार सारा बेसेबां हरखो बैसागुनि नामै थ' जोङो बेफोरखौहाय नांगौ बैसागुनि नामै एबा बर'दिननि नामै हेपि ख्रिस्टमास हेपि बैसागु जोङो बयबो पालन खालामो हरोब्ला गोजोन मोनो नाथाय थांनानैबो जुदि हराब्लासो गोसोआव दुखु मोनबोगोन रायजो राजाफ्रा थेवबो मोजाङै मावलांनो नाजा फैगौ 2025आव जोंहा बिसायख'थि जानो फैगासिनो दङ थांगासिनो दङ दा नोंथांमोना मोजाङैनो रायजोनि थाखाय मोजां माव जाया अननाय होयो बिथांमोनखौसो रायजो राजाफ्रा अननायखौ होगोन फैगौ 25आव जेनाखि जानो गोनां बिसायख'थि फैगासिनो दङ बेखौ नाहरनानै जाय बिथांमोना जाय हानजाया मोजां मावनानै पाब्लिकखौ सेवा खालामगोन बै पाब्लिकफ्राबो जाय बिथांमोना जायखौ होसोदों बेखौहाय थांखि खालामनानै मावफुंनानै होगोन जोङो बेखौसो नुहुरनो फैगौ इलेक्सन जानो फैगासिनो दङ दा जायफ्रा जाय लिडारफ्रा जाय जाम्बा जाम्बिखौ बांसिनै आखायाव लागोन बै आखायाव लाग्रा लिडारफ्रासो माने गाखोलांगोन फैगोनाव ना 2025 जेनाखि बिसायख'थि जानो फैगासिनो दङ बेखौ लानानै जाय लिडारफ्रा जाम्बा जाम्बिखौहाय गथायगोन मोजाङै नोजोर होगोन बै नोजोर होग्रा जाय लिडार बेसो गाखोलांगोन नाथाय नोंथांमोना बेबायदि पाब्लिकनि मोजां मावनायनि अनगायै गावजों गाव जुदि बेबायदि गाव गावनि बेथनखौसो फिसा फोरोंनायखौ जुदि ससियेल मिडियायाव फैनानै मेनसन खालामोब्ला जानाय नङा सारमोन गाज्रि मोननानै लाब गैया सारमोन हो गाज्रि मोनना लाब गैया खारन मानो होनोब्ला ना सासे मानसिया हारसिङैनो मानसि गेदेर जानो लुबैनानै रावबो जानो हाया ना साइकेलनिफ्राय लानानै बाइकनिफ्राय लानानै मा कार बेफोरबायदिसो जोङो आरजिनो हायो बेनिखायनो जाय लिडारफ्रा गोरलैनिफ्राय लानानै गोरलैजों समान जाफानानै खामानिखौ मावगोन बेसो गोजौ लेभेलाव थांगोन बेखौ मिथिनानै ला थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लाभ इउ अल